खुलुमखौ नरगनो लाइनो आंनि बेलाय दिनै खामजा तामनि माले आंनि दिनै कायसा प्रब्लेम बेलाय कतरमा आबो अबो ताबो रौनो हेल्प खायनाय नंनि हेल्प किस नाङै दंहा आंनि कायसा सिगला खाचुकसा मामब्रे टिभि यूट्यूब चैनल दङ यूट्यूब चैनल आंनि हेक नि माने डिलीट नि थांका ताबो तै नंनि आस गाना आस खामजागै दङ के नंनि सपोर्ट नांगौ आं किसा प्लीज दं आंनि किसा हेल्प खायदि सपोर्ट खायदि नरगनो आं बेलाय खुलुमो नंनि हेल्प किस नाङै दंहा आं बेलाय न तमसाय नरगनो याखनो मने खुलुमजागो नंनि हेल्प किस नाङै दंहा आं बेलाय न आंनि चैनल आस सब्सक्राइब गोबां आं दिनै बोसोर हाय कस्त खायजाक अन बगाय नंनि सपोर्ट नाङै दङ नं तै कोन या तलाव नंना आं डिस्क्रिप्शन लिंक नाय अ लिंक हाबै दं नं आं सिस्टेम फुङै दं कोनादि अ लिंक हाबै दं तलाव ट्विटर हाबै लिकुइड खादि कमतम दि खादि सिस्टेम नं निको फुं दङ मागे सिनि देखाय नं अंगो आं तै कोन नां या प्लीज नं आंनि हेल्प खायजादि नं आं खुलुमजागो उनसुनो न माइ खायके नंनि हामजाव उनखे आं चैनल दासे फिरगै माने आं तागनर अबसिम क्लिक नं नां सानो प्लीज नं माइ खायके लेन जानाय कायसा कायसा यूट्यूब चैनल संमाने आं 3 बोसोर हे आं नांखा प्लीज न आइना मुचुं दंखे आंनि चैनल दासे कि फिल्म मुचुंखे न प्लीज जाना हेल्प खायजादि नं आसुन आं खुलुमो सानजागो आंनि यूट्यूब चैनल सलामाने आं बस कस्त दंखा बस कस्त बाय खायका प्लीज सबन रग सायमाने जा यूट्यूबाराव जाना हामजाक दंनाय रग प्लीज नों सन सपोर्ट खायजे नंमा बेलाय न खुलुमो या फरो